खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। आरो बेजों लोगोसेनो बे चेनेलाव सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो गोदान खौरां लाबोबाय थानाय जायो। बेनिखायनो नोंथांमोनहा गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गिबि खौराङावनो दङ क'क्राझाराव गिख्रंथाव मटर साइकेल जाब्रबथायाव सासेनि जिउ खहा। मैया हरनि 12 रिंगासोआव क'क्राझार जिल्लानि एलेंगी खाथिनि बिसमुरियाव सुमुखा दैमानि सायाव थानाय दालांआव मोनसे गिख्रंथाव मटर साइकेल जाब्रबथाय जायो। जाब्रबथायाव सासे लाइमोननि जिउ खहा जायो आरो गुबुन सासे लाइमोना गोब्राबै जोखोम जायो। जाब्रबथायाव थैनाय सेंग्राखौ बङाइगाव जिल्लानि पलासगुरि गामिनि सुनिल कुमार रयनि फिसाज्ला 20 बोसोर बैसोनि टुटुमनि रय होनना सिनायथिनाय जादों। फारसेथिं जोखोम जानाय सेंग्राखौ पलासगुरिनि नगेन सिन्हानि फिसाज्ला 21 बोसोर बैसोनि मनज सिन्हा होनना सिनायथि होदों। लामाजों थाबायग्राफोरा गिबियाव जाब्रबथायखौ नुदोंमोन आरो ओनसोलारि सुबुंफोर आरो पुलिसनो खौरां हरो आरो जोबनायाव जाब्रबथायजों मोगा-मोगि जानांनाय लाइमोनफोरखौ देहा फाहामसालियाव दैथायहरो। जाब्रबथाया ओरैबायदि गोब्राब जादोंमोन दि गोख्रै खारनाय मटर साइकेला दालांखौ सौग्रावदोंमोन आरो सुमुखा दैमायाव गोग्लैदोंमोन। जाउनाव सानै लोगोआबो दैयाव गोग्लैयो आरो सालायगिरि टुटुमनि रयआ दैयाव दुखुनांथावै जिउ गोमायो। बेराफारसेथिं मनज सिन्हायाबो गावनि लोगोनि गोथै सहनि साखाथियाव अखा हानायाव दैयाव गोग्लैना थायो। बियो आथिं बायनायनि जाहोनाव खारनो हायाखैमोन आरो मददनि थाखाय होख्रावदोंमोन। जुदिअबो हर गेजेराव बिथांनि होख्रावनाया रावनिबो नोजोराव गोग्लैयाखैमोन। बिथांमोनखौ रैखाथि होनाय जायो आरो फुंनि 6 रिंगासोआवसो क'क्राझार मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जायो। बे समावनो मनज सिन्हा, जाय क'क्राझार मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दं, बुंदोंमोन दि बिसोरो सासे लोगोनि न'आव थांदोंमोन। खौरां मोननाय बायदिब्ला मटर साइकेलखौ बिथांनि लोगोआ सालायदोंमोन। बिसोरखौ फेग्रा थासारियाव दं होनना सन्देह खालामनाय जादों। नैथि खौराङाव दङ गुवाहाटी लाचित संघआ बेसेन नाङै मेगन आनजाद नायनाय बादा खुंदों। गुवाहाटी लाचित संघआ मोनसे बेसेन नाङै मेगन आनजाद नायनाय बादा खुंगासिनो दं। बे बादाखौ रबिबार 22 जुन खालि निउ सरनियानि मामुनि रयसम गस्वामी र'डआव थानाय लाचित संघनि नब्लाङाव खुंनाय जागोन। बे बादाया 22 जुन खालि एएसजिआइ देहा फाहामसालिनि हेफाजाबाव फुंनि 10 रिंगानिफ्राय बेलासिनि 2:30 रिंगासिम जागोन। गुवारै मिथिनो थाखाय 9954482548 आव सोमोन्दो लाखिनो खावलायदों। थामथि खौराङाव दङ गुवाहाटीनि हिन्जावसाया इउएसआव लाइमोन राजथान्दै महरै सायख'जादों। गुवाहाटीनि सेन्ट फ्रान्सिस डि सेल्स स्कुलनि फरायसा आदि सिंघाखौ केनेडी लुवार इयुथ एक्सचेन्ज एन्ड स्टाडि हाबाफारिनि सिङाव भारतारि लाइमोन राजथान्दै महरै सायख'नाय जादों। बे मानगोनां आमेरिकाजों मदद होजानाय हाबाफारिया भारतारि फरायसाफोरनि इउएसआव थानो आरो फरायनो खाबु होयो। आदिआ बे बोसोराव सायख'जानाय आसामनिफ्राय सानैल' फरायसाफोरनि गेजेराव सासे। बे हाबाफारिया आबुङै राङारि अनसुंथाइ मोन्नाय आरो हारिमुआरि सोलाय-सोल' आरो कूटनीतिखौ बांहोयो। फरायसालिआ बिथांनि जाफुंसारनायखौ रंजानो थाखाय मोनसे खौरां मेल खुंदोंमोन। प्रिन्सिपाल रेवफादार जश थमासआ आदिखौ बाख्नायदोंमोन आरो बेखौ एसएफएस नखरनि थाखाय मोनसे गोग्गाथाव बुब्लि बुंदोंमोन। आदिआ गावनि फोरोंगिरिफोर, बोसोनगिरिफोर आरो बिमा-बिफाफोरखौ साबायखर बावदोंमोन। बे हाबाफारिया पिआरअ कृष्ण मेधिनि साबायखर बावनायजों जोबो, जाय लाइमोन रोंग'थिफोरखौ दिन्थिनायाव मिडियानि मददखौ बाख्नायदोंमोन। ब्रैथि खौराङाव दङ हिमन्त बिश्व शर्माया फोरमायनाय बायदिब्ला 10 अक्ट'बर खालि खेबसेयावनो 40,000 लाइमोनफोरनो सोरखारि साख्रि होनाय जागोन। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया 10 अक्ट'बराव गुबुन गुबुन बिफानफोराव 40,000 लाइमोनफोरखौ थिसननो थाखाय बृहस्पतिबाराव मोनसे मख'जाथाव थिसनथाय हाबाफारि फोसावदों। बे फोसावनाया मोनसे हाबाफारियाव खालामनाय जादोंमोन जेराव जुनाद फाहामथाय, दावबायथाय आरो सोलोंथाय सेक्टरफोराव 481 थिसनथाय लाइजामफोर राननाय जादोंमोन।
राननायाव सा 443 जुनार फाहामथाय फिल्ड हेफाजाबगिरि, सा 12 दावबायथाय मावख'गिरि, सा 23 डाइट बिबुंसारगिरि आरो सा 3 SCERT-नि लेङाइ दिथागिरिफोर दं। CM शर्माया बुंदोंमोन दि सोरखारा सिगांनिफ्रायनो 1 लाखनि बांसिन साख्रि होखाबाय आरो मोनसे मोजां आरो पारदर्शी बिखान्थिनि गेजेरजों अक्ट'बरसिम 1.6 लाखसिम सौहैनो थांखि लादों। बिथाङा सानफ्रोमबो 10 लाख लिटार गाइखेरनि बिखान्थि खालामनो थाखाय हायुंआरि डेयरी जौगाखां बर्डजों लोगोसे मोनसे डेयरी मावथांखिजों लोगोसे आसामनि गामियारि रांखान्थिखौ जौगाहोनायनि राहाफोरखौबो नोजोर होदोंमोन। AMUL-आ रानीआव मोनसे गोदान प्लान्ट गायसनगासिनो दं। फारसेथिं धेमाजि, जरहाट, डिब्रुगड़, काछार आरो गुवाहाटीआव गुबुन गाइखेर बिखान्थि फैगासिनो दं। शर्माया लाइमोनफोरखौ दाव, हांसो आरो अमा आबाद मावनो खावलायदोंमोन आरो आसामखौ दावदै दिहुनथायाव आत्मनिर्भर खालामनायाव मदद होनो थाखाय 1000 फालांगियारिफोरखौ खावलायदोंमोन। बिथाङा बाय'गेस आरो बाय'-CNG जौगाहोनायनि बागैबो बुंदोंमोन। दावबायथायाव बिथाङा गोदान मावख'गिरिफोरखौ आसामनि धोनि गोहोखौ नागिरनो थाखाय थुलुंगा होदोंमोन। बेखौ नोजोर होनानै दि काजिरङाया दा भारतनि 3थि बयनिख्रुइबो बांसिन नायजानाय हायुंआरि पार्क। सोलोंथाइनि सायाव बिथाङा खोथा होदोंमोन दि थाबैनो गोबां रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ थिसननाय जागोन। 5थि खौरांआव दङ गवालपारा PDS केलेंकारि, 210 कुइन्टल माइरं जब्द, एजेन्टखौ हमदों। मोनसे गेदेर थगायनायाव गवालपारानि बलबाला ओनसोलाव गंनै गुदामनिफ्राय रेशन कार्ड गोनांफोरनि थाखाय 210 कुइन्टल सरकारजों जगायजानाय माइरं जब्द खालामनाय जादों। माइरंखौ समबाय PDS एजेन्ट आलिउल रेहमानआ राननाय समनि सानसे सिगां दोनथुमदोंमोन। बिबानगिरिफोरा रायजोआरि राननाय खान्थि PDS-नि सिङाव 420 बस्ता बेसेन नाङै माइरं बोखांनो हादोंमोन। नेमखान्थि बायदिब्ला एजेन्टफोरा जोबथा मिनिट राननायनि थाखाय 5 कुइन्टेलल' दोननो हायो, नाथाय रेहमाननाव 205 कुइन्टेलनि बांसिन दंमोन। सुलुंफोरा बुङो दि रेहमानआ नोगोद रांनि बदलै मुलाम्फा मोनग्राफोरनिफ्राय रेशन कार्ड बुथुमदोंमोन, जायजों बिसोरनि गोबां जाग्रा आदारनि मोनथायनिफ्राय गोजानाव थानांदोंमोन। पुलिसआ बिथांखौ हमदोंमोन आरो सोंनाय फिननाय जागायदोंमोन। बे जाथाया जायगानि सुबुंफोरखौ रागा जोंहोदों, जायफोरा ओनसोलनि गासैबो PDS एजेन्टफोरनि गोख्रों साजा आरो आबुं अडिट खालामनो दाबि खालामगासिनो दं। 6थि खौरांआव दङ जोलुर गेलेगिरि दुर्गा बर'आ दिनै 21 जुन 2025 खालि जोलुरनिफ्राय आजिरा लागोन। भारत, आसाम आरो बड'लेण्ड हालामनि जानानै गेलेनाय मुंदांखा जोलुर गेलेगिरि दुर्गा बर'आ 21 जुन 2025 खालि जोलुरनिफ्राय आजिरा लागोन। गेलेमुआव बिथांनि बिहोमाखौ मान होनो थाखाय मोनाबिलि 7 रिंगायाव क'क्राझार साइ स्टेडियामाव मोनसे बिदाइ बादायलायनाय खुंनाय जागोन। बादायलायनाया आसाम 11 आरो बड'लेण्ड FC-नि गेजेराव जागोन। बर'खौ बिथांनि मोनफुंनायफोर आरो फुटबलनि मोनसे बावसोमनायनि थाखाय बयजोंबो मान होनाय जायो। हास्थायग्राफोर आरो लोगो गेलेगिरिफोरा बिथांखौ मोनसे गोसोखांथाव बिदाइ होनो थाखाय गोबां अनजिमायाव ज' जानायनि मिजिं थिनाय जादों। 7थि खौरांआव दङ BTC ग्रेड 3 लिरनाय आनजादआ 29 जुनआव जागोन। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया गासै BTR-नि 29 जुन 2025 खालि ग्रेड 3 मासिफोरनि हायार सेकेन्डारि थाखोनि लिरनाय आनजाद खुंगोन। बे आनजादखौ 4 नबेम्बर 2024 आरो 4 एप्रिल 2025 नि फोसावनाय बायदियै खुंनाय जागोन। आर'ज गाबगिरिफोरखौ 21 जुननिफ्राय 28 जुन 2025 मायथाइसिम बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि एबा CSB-नि वेबसाइटनिफ्राय गावसोरनि एडमिट कार्डफोरखौ डाउनल'ड खालामनो थुलुंगा होनाय जादों। 8थि खौरांआव दङ मंगलदैयाव गिख्रंथाव अर खामदों, गं3 सिलिन्डार बेरफ्रुदों। थांनाय फुङाव मंगलदै सहरनि वार्ड नं 5 आव गिख्रंथाव अर खामदोंमोन, जायनि जाहोनाव जायगानि थागिबिफोरनि गेजेराव गोबां खहा जादोंमोन आरो गिनाय सोमजिहोदोंमोन। अर खामनायनि जाथाया मोनसे सुबुं अनजिमा थानाय ओनसोलाव जादोंमोन, जेराव गोबां न'फोर आरो गलाफोरा खहा जादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। रिपर्टफोरनि बायदिब्ला अर खामनायनि समाव गं3 संग्रा गेस सिलिन्डार बेरफ्रुदोंमोन, जायनि जाहोनाव अरखौ गोख्रोंसिन खालामदोंमोन आरो अर खोमोरनो नाजानाया गोब्राब जादोंमोन। अर खामनायनि जाहोनखौ दासिमबो रोखा खालामनाय जायाखैब्लाबो जायगानि सुबुंफोरा सन्देह खालामदों दि बेयो सर्ट सार्किट एबा गेस सेरनायनिफ्राय जानो हागौ। अर खोमोरग्राफोरा ओनसोलारि पुलिस आरो थागिरिफोरनि मददजों गोबां घन्टानि नाजानायनि उनाव अरखौ सामलायनायाव जाफुंसार जायो। खाफाल मोजां दि दासिम रावबो जिउ खहा जानायनि खौरां मोननाय जायाखै, नाथाय गोबां सुबुंफोरा एसेल' जोखोम जादोंमोन आरो खाथिनि देहा फाहामसालियाव फाहामथाय लादोंमोन।
बिबानगिरिफोरा जाथायनि गुबै जाहोनखौ मिथिनो थाखाय नायबिजिरनाय जागायदों। जिल्ला खुंथाया खहा जाजानाय नखरफोरनो गोनांथार हेफाजाब होनो खोथा होदों। गुथि खौराङाव दङ गुवाहाटीआव अम्बुबाची महायोग 2025 नि थाखाय ट्राफिक होबथानायनि मोनसे फारि फोसावदों। फैबाय थानाय अम्बुबाची महायोग 2025 नि थियारियाव गुवाहाटी पुलिसआ मा कामाख्या थानसालिनि साखाथियाव 22 जुननिफ्राय 25 जुनसिम ट्राफिक होबथानायनि मोनसे फारि फोसावदों। बे राहाफोरनि थांखिया सिबियारिफोरनि गोबां फैनायखौ सामलायनाय आरो धोरोमारि जथुमनि समाव मोजाङै थांलाय फैलाय खालामनायखौ रोखा खालामनाय। मावख'आरि बिथोन बायदिब्ला कामाख्या हाजो सेरनिफ्राय बारनानै गनायथि होजानाय पेरि पास गोनां गारिफोरखौल' गनायथि होनाय जागोन। एम्बुलेन्स आरो सावफाहामारि जगायथाय लाबोग्राफोरजों लोगोसे हरखाब जाब्रबथायनि गारिफोरखौ रेहाय होनाय जागोन। फेरि कारनि खारनायखौ मोनफ्रोमबो बेलासिनि 5 रिंगानिफ्राय 10 रिंगासिम होबथाबावनाय जागोन। सिटी बासफोरा नीलाचल फ्लाइअभारखौबो बाहायनांगोन आरो सिबिथाइ लेनफोरनिफ्राय बारग'नांगोन। सिबियारिफोरनि थाखाय ड्रप-अफ पइन्टफोरनि गेजेराव बरिपारा पुलिस पइन्ट, बिश्वकर्मा मन्दिर आरो स्वागत देहा फाहामसालि दं। फ्लाइअभारनि मोन्नैबो जोबनायाव जेबो थाथ'नायनि गनायथि होनाय जानाय नङा। आदाबारि बास स्टेन्ड, बरिपारा फिल्ड, एएसटिसि मस्क'वा आरो सनाराम फिल्डआव गावारि आरो गिलिर गारिफोरनि थाखाय पार्किंनि राहा खालामनाय जादों। डिजी र'ड, एमजि र'ड, एटी र'ड आरो पान्डुपथ र'ड बायदि गाहाय लामाफोरा फुंनि 5 रिंगानिफ्राय हरनि 11 रिंगानि गेजेराव फालांगियारि आरो गिलिर गारिफोरनि थाखाय होबथागोन। जिल्ला गेजेरारि आरो गोलाव जानथायनि एएसटिसि बासफोरा बे लामाफोरनिफ्राय बारग'नांगोन। कामाख्या रेलवे जंक्शननिफ्राय गोथार थावनि दावबायग्रा बासफोरा पान्डुरुंमा गाथोनाव जिरायनाय बादायाव सौहैनो थाखाय थि लामाफोरखौ उनसंगोन। बिरखं गाथोनजों थांनाय दावबायारिफोरनि थाखाय NH-27 खौ सुबुरुन होनाय जायो। बिबानगिरिफोरा रायजो-राजाफोरखौ हेफाजाब होनो आरो गोबाव जानायनिफ्राय बारग'नो थाखाय बेबायदियै दावबायनायनि बिथांखि लानो खावलायो। अब्ला दिनैनि खौरांआ एसेनोसै, गोजोन्थों।